खन्थाइनि रावजों गोरबोनि बाथ्रा बुंनो नागिरदों आं। बे खन्थाइनि मुङा जाबाय हायोब्ला लानानै फै। दा रोजाबफैथ'सै नोंसोर आंनि सिगाङाव रंजानायनि मेथाइ। बैसागु फैगौ मालाय मा जानो, निदाननि सान्दुं दुंदों जेरैबो, मुलुगा लासै लासै रोमोलांदों हनै। बिबारनि माला एबा आर'नाइ लानानैबो दाफैथ'सै नोंसोर आंखौ बरायनो। हायोब्ला लानानै फै माखासे गोथां जिउफोर, गोग्लैनानै दं हनै गोबां जिउ गैयै देहाफोर। थैनायनि मुं मोननानैबो हाखराव थांनो मोनाखै, मानोना दा जेरावबो गोथै हाखरनि आंखाल। थांखांफिनोलाय खोमा गोबाङानो, बिसोरनाव सोनानै होनो हायोब्ला। दा मोसाफैथ'सैबो नोंसोर दा आंनि गोसोखौ गोजोन होनो, आंनि मुङै जेबो दाहोफैथ'सै रावबो। हायोब्ला लाबो थरथिंसे थरथिंनै गोथार थैफोर, गोबांनि देहायावनो थै गैथारलिया हनै। राखांफिनोलाय खोमा बिसोरबो, फसल देरोब्ला थरथिंसे थरथिंनै थैफोरखौ। दा आंनि खाथियाव जेनिबो बेसेन गैया, हा हु न' बां माइ बाख्रि रां रुफा गासैबोथ' बेसेन गैयै जाजोबलांबाय। हायोब्ला लाबो, नांगौ जादों आंनो गोदान गोदान जिउनि संदान। निदान नै निदान नोंखौ बुंनो मोननाय मोनब्ला।